गोदान भिडिअ गासैखौ बरायनाय थाबाय। दिनैनि गोदान भिडिअ बुंनो सानदोंदि बिबय चेनेलआ दिनै 1 लाख साबस्क्राइबार मोनबाय। जोबोद गोजोनथाव बाथ्रा बियो। बिथाङा बिराद फाल्तु भिडिअ बनायो, नोंथांमोन मिथिगौ। आरो मानसिफोरखौ बिराद मिनिहोनो हायो आरोना, बियो बिराद गाहाम मोनो, मोजां मोनो आं बिनि भिडिअखौ नायनानै। ओंखायनो लोगोफोर आंनिखौबो साबस्क्राइब खालामना हो, जाय साबस्क्राइब खालामाखै बिनि थाखाय आंखौ सापर्ट खालाम लोगोफोर। होमबानोसो आं गोदान भिडिअ मोजां लाबोनो हागोन होननानै आसा खालामो। आं आसा खालामोदि नोंथांमोना सापर्ट खालामो आंखौ, आं अब्लासो मोजां भिडिअ लाबोनो हागोन। Stars will show me something I can hold on to. And maybe stars will show me something, shine a light so I know it's you. Can I call you? Can I call you? Can I call you? Can I call you? Maybe stars will show me something I can hold on to. And maybe stars will show me something, shine a light so I know it's you. Can I call you? Can I call you? Can I call you? Can I call you?